나라지아의 말씀을 보는 जों नंगौ जिसु ख्रिस्टआ बासायबाय नाथाय मानो थाखाय बासायदों जों उदां खालामबाय मानो उदां खालामा बेयो जोंखौ जों जे गाज्रि खामानि मावनानै थांनानै थायो बेनि थाखाय नङा होननानै बुंदोंमोन जों जे जि गोसो बेखौनो मावनानै जों जे थांनानै थाया बेनि थाखाय जोंनि मोदोमनि लुबैनायखौ सुफुंनानै थांनानै थानो थाखाय जोंखौ बासायाखै होननानै इसोरनि बाथ्राया बुङो जोङो करिन्थियाव थाङो प्रथम करिन्थिया से करिन्थिया 2:12-12 फराय खोनासं खायसेया बुङो बे एखे बाथ्राजों सोमोन्दो लाखिनानै बे बाथ्राखौ आं फरायो आं मा बुंनांगौ बेजों बेहा सोमोन्दो दङ खायसेया बुङो मा बुंदों आङो गोसोबायदि गासैखौबो मावनो हायो नंगौ नाथाय गासैबो उदायखौ बे नङा आङो गासैखौबो मावनो हायो होननानै आंबो बुंनो हागौ नाथाय आं जेखौ मावब्ला गलाम जागोन बेखौ आं मावा बेबायदि बाथ्रा दं जानाया उदैनि थाखाय आरो उदैया जानायनि थाखाय बे नंगौ नाथाय मोननैखौबो इसोरा सानसे फोजोबगोन मोदोमा जिनाहारिनि थाखाय नङा नाथाय इसोरखौ सिबिनो थाखायसो आरो फोरबोआ मोदोमनि नांगौखौ होयो इसोरा फोरबोखौ थैनायनिफ्राय रानखांफिनहोबाय आरो जोंखौबो बियो गावनि बोलोजों थांखांफिनहोगोन नोंसोरनि मोदोमफ्रा ख्रिस्ट'नि होननानै नोंसोर मिथिया अब्ला मा आङो ख्रिस्ट'नि मोदोमनि अंग जानानै नैथिनि मोदोमनि मोनसे बाहागो जाफानो बे जाना एबा नोंसोरो मिथियाना जाया नैथिजों लोगो जाफायो बियो बिजों मोनसे देहानि जायो शास्त्रा होनो मोननै देहाया मोनसे जायो नाथाय जाया फोरबोजों लोगो जाफायो बियो जिउआव बिजों मोनसे जायो नोंसोर जिनाहारिनिफ्राय गोदान जा मानसिनि गुबुन पापमानिया मोदोमाव नांदेरा नाथाय जाया जिनाहारि खालामो बियो गावनि मोदोमनि जायगा पाप खालामो जाया नोंसोरनियाव खामियो आरो जायखौ इसोरा नोंसोरनो होबाय नोंसोरनि मोदोमा बे गोथार जिउनि मन्दिर होननानै नोंसोरो मिथियाना नोंसोरनि मोदोमा नोंसोरनि नङा इसोरनिसो बियो नोंसोरखौ दाम होनानै बायबाय बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि मोदोमफोरखौ इसोरनि महिमानि थाखाय बाहाय खायसेया बुंगोन आङो गोसोबायदि गासैखौबो मावनो हागौ नंगौ नाथाय गासैबो उदायखौ बे नङा बर' बायदिया उदायखौ होननानै बुंदों गासैबो उदायखौ बे नङा गासैबो मुलाम्फा गोनां बे नङा होननानैसो बुङो एक्सुवेल ट्रेन्सलेसना बे जानांगौ आरो आङो गोसोबायदि गासैखौबो मावनो हागौ नंगौ नाथाय गासैबो मुलाम्फा गोनां बे नङा आङो गासैखौबो मावनो हायो होननानै आंबो बुंनो हागौ नाथाय आं जेखौ मावोब्ला गलाम जागोन बेखौ आङो मावा जिसु ख्रिस्ट'आ जोंनो उदांस्रि होबाय जों मा बियो राम खालामबाय गावनि क्रुसाव थैनायनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'नि क्रुसनि खामानिनि गेजेरजों जों उदांस्रिखौ मोनबाय पापनिफ्राय आरो इसोरनि आखुथायनिफ्राय जे इसोरनि कन्डेमनेसन इसोरनि जि बिसा बे बिसानिफ्राय जों उदांस्रिखौ मोनबाय बेबायदि होननानै दिनै जोङो जोंनि गोसो बायदि मावनो हागोन नामा जों दान जाखाबाय जोंनि पापनि माहा जाखाबाय होननानै दिनै जोंनि गेजेराव माखासे फोरोंनायफोर दङ बे जाबाय नैबेबायदि जिहेतु जिसु ख्रिस्ट'आ नोंनि गासै पापफोरनि थाखाय क्रुसाव थैखाबाय बै क्रुसाव थैखाबाय जिसु ख्रिस्ट'आ नोंनि पापफोरखौ क्षमा होनो थाखाय नोंनि पापफ्रा निमाहा मोनखाजोब्बाय नोंनि पापफ्रा निमाहा जाखाजोब्बाय 2000 बोसोरनि सिगां जिसु ख्रिस्ट'नि बै क्रुसनि खामानिनि गेजेरजों बेनिखाय मैया मावनाय पाप दिनै मावनाय पाप गाबोन मावगोन पाप बे गासै पापआ बे क्रुसनि खामानिनि गेजेरजों 2000 बोसोरनि सिगां बियो मा जाखाखो क्षमा जाखाबाय बेनिखायनो नों दिनै माबोरै थांनानै थायो गैयाब्ला बेजों जेबो सोमोन्दो गैया बेबायदि बाथ्रा मानसिफ्रा दिनै जोंनि गेजेराव फोरोंनो ओंखारबोदों बेबायदि फोरोंग्राफोर दङ आरो जोंनि गेजेरावबो दिनै बेबायदि माखासे मानसिफ्रा फोरोंनो नागिरदों नंगौ बाइबेला बुंदों बासायजानाया जोंनि मोजां खामानि मावनायनि गेजेरजों जायाखै
नाथाय बासायजानाय जायफोरा मोनबाय जिसु ख्रिस्टखौ जायफोरा फोथायबाय बिसोरनि जिबन माबोरै थांनानै थायो बिनि सायाव इसोरनि बाथ्राया जिसुहा मा दङ आसा खालामनाय दङ जों उदां जाबाय होननानै जोंनि पापनि माहाजों खाजाबाय होननानै जों दिनै जोंनि गोसो बायदि जों थांनानै थानो हागोन नामा नों जिखौनो मोजां मोनो जिखौनो मोजां होननानै सानो आं गासैखौबो मावनो हायो आं गासैखौबो मावनो हागोन जेबो नङा होननानै जेबो जाया होननानै नों बेबायदि सोलिनो हागोन नामा बेखौ इसोरनि बाथ्राया सोंदों आरो जिहेतु जोंनि पापनि माहाजों जाखाबाय जोंनि पाप मावनायखौ होननानै इसोरनो बेसेबां फोरमायोब्ला जोङो बांसिननिफ्राय बांसिन रङियाव बुंनो बाथ्राखौ बांसिननिफ्राय बांसिन पाप मावबाय थाब्ला आरो बेयो जोंखौ बांसिन समाव मोनगोन बेबायदि नामा बे बाथ्राखौ बुङोब्ला रङियानि एग्जामखौ सोंदोंमोन आरो बे मोनफ्रोमबो प्रश्नखौ सोंनो गोनां जानायनि खारना जायफोरा बासायजानायखौ मोनबाय बिसोर बे बाथ्राखौ बुजियाखैमोन जोङो जोंनि पापनि माहाजों जाखाबाय जोंनिया मावनायाव पाप जाबाय जोंनि मावनायाव पाप जाबाय गाबोन मावब्लाबो माहाजों जाखाबाय बेनिखायनो जों मावबाय थानो हायो बेबायदि स्टाइलाव लादोंमोन आरो बिसोर बे बाथ्राखौ बेबायदि रोखोमैसो बुजिदोंमोन गाहाम बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आनो आंनि पापनि थाखाय बे निमाहानि खामानिखौ मावखाबाय जोंनि सिगां बिमा बिफानिफ्राय मोनबोनाय जि पाप जों मावनाय जि पाप जों मावगोन जि पाप बे गासै पापनि निमाहानि खामानिखौ जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव मावबाय क्रुसाव मावखाबाय निमाहा जाखाबाय बेनिखायनो दिनै जों उदां जाबाय आरो बे उदां जिबनखौ लानानै जोङो जि गोसो बेखौनो जोङो मावनो हासिगोन होननानै सानदोंमोन आरो जों जिहेतु क्रुसाव निमाहानि खामानिखौ मावखाबाय आं मावोब्ला निमाहा जागोन आं मावोब्ला निमाहा जागोन आं मावोब्ला निमाहा जागोन बिब्दिसो बुजिदोंमोन बिसोरनि साननायफ्रा एसे उल्था आरो गोरोन्थि जादों जायनि जाहोनाव बिथांमोनखौ गले गले गांसेल' बुंनायजों नङा बे करन्थिया मण्डलिनिफ्राबो बिदिनो लादोंमोन जिहेतु निमाहा जाबाय जों माबोरै थांना थायो बे जेबो नङा बेजों बेहा जेबो सोमोन्दो गैया जोंनि बासायजानायखौ मोननाया जोंनि मोजां खामानिनिफ्राय नङा जोंनिखौ बेनिखायनो आं माबोरै थांनानै थायो आं मोजां मावो गाज्रि मावो बेजों बेहा जेबो सोमोन्दो गैया बाथ्राखौ मानसिफ्रा साननो लादोंमोन आरो दिनै जोङो बांसिन जोंनि ख्रिस्टियान फोथायारिफ्रा बेबायदि साननायजों दिनै थांनानै दङ जों गिनो रोङाखै पाप मावनायनि बाथ्रा जोङो गिनो रोङाखै गावनि गोसो बायदि सोलिनायनि बाथ्रायाव जोङो साननो आरो जों गिनो रोङाखै नाथाय बाइबेला मा होननानै बुंदों बेयाव खायसेया सानो आं आंनि गोसो बायदि मावनो हागौ होननानै सानो नोंगौ मावनाय हायो पौला मा बुंदों पौला आंबो बुंनो हायो आं गावनि गोसो बायदि मावनो हायो होननानै खिन्थु मा खालामनाय नङा पौला आं मावनाय नङा जुदि बियो मा खालामफिनोब्ला आंखौ जुदि गलाम खालामदोंब्ला आंनि गोसो बायदि गासैखौ मावनो हागौ होननानै आं मावलांनो हागौ खिन्थु आङो बे हुदानि जुदि गलाम जागोनब्ला बे हुदानि आं जुदि बे हेबिट्सनि जुदि आङो गलाम जागोनब्ला आङो बेखौ मावनाय नङा होननानै नाम्बार 1 बुंदों नाम्बार 2 मा बुंदों जुदि बियो आंनि थाखाय मुलाम्फा गोनां नङाब्ला आं बेखौ मावनाय नङा बे बाथ्राया जों एसे थाथ'नानै आं बे बाथ्राखौनो सावरायनो मोनाखै नोंगौ जों बयबो जानायखौ होननानै जोङो गोसोनि गासैखौबो जानो हायो लोंनो हायो मावनो हायो होननानै जोङो सानफ्लांनो हागौ नाथाय पौला बेयाव मा बाथ्रा बुंदों पाप नङाबा जानो हागौ किसुमाना पाप नङा जानो हागौ खिन्थु पौला बेयाव मा बाथ्रा बुंदों बेखौसो आं बे मोनाबिलि समाव एसे सेंग्रा सिख्लाफोरखौ थांखिनानै खोथा बुंनो हास्थायो पौला मा बुंदों बेयाव जों गासैखौबो मावनो हायो नोंगौ बेबायदि होननानै जों मावोब्ला पौला मा बुंदों आं गासैखौबो मावनो हायो बेखौ जानो हायो बेखौ लोंनो हायो आं जागोन आं लोंगोन आं बेखौ गेलेनो हायो आं बेखौ खालामनो हायो आं बेखौ मावनो हायो आं नोंगौ बेबायदि मावनो हायो खिन्थु पौला मावनाय नङा होननानै बुंदों माबा नाम्बार 1 जुदि बिनिनो आं गलाम जागोन बे पाप नङा जानो हागौ बियो इलिगेल नङा जानो हागौ बे आयेन बेरेखा नङा जानो हागौ खिन्थु आं लासै लासै बिनिनो गलाम जालांगोन बेखौ मावाब्ला थानो हायै आं जालांगोनब्ला आं बेखौ मावनाय नङा होननानै बुंदों आरो गलाम जागोन नाम्बार 2 मा बुंदों बियो जुदि बे खामानिनिफ्राय आंहा जुदि जेबो मुलाम्फाया गैया
Begitu mau yang masih melakukan dia ang begitu mana mau ada dari yang mereka kemudian di waktu saya bersepakat dari sini kalau jadi Kristus mengenai bisa bersepakat dari sana berbuat nunggu mau sebelum masalah itu kalau dia karena dia kita yang melakukan dan menggunakan pakai kamarnya jadi sana ini berbuat kalau sana ini serius dan itu nama semua saudara dunia itu berbuat kalau sana soal selesai mah sadar di kampung ini menangis tulisan ulang balik pakai bayar dulu ini mau bayar dulu pakai jadi saya bayar dulu ini itu pulang tuh bisa lihat tema tuh anu di itu pulang dan ambil kalau ini itu dia yang ada salah dari salah itu kan ambil salah dari salah sosial media pakai dia pakai kebarang kebarang digital speaker kebarang ini dan sebenarnya naik konten itu dia itu mau dekat itu pulang itu dikenai angge kenai ada tanah ini dekat kalau tanah ini angge di bola dari dalam gelar angapun mama orang dulu mereka berusia sambil di dalam gelar angapun mama orang dulu mereka sambil di dalam gelar angge kalau main mana itu lah bola bandar jadi utama apa itu Yesus siapa dengan jadi bola bandar Yesus siapa jengku biu basai dengan biu basai jengku biu dalam bola jadi bola bandar manusia aku ni jadi bola bandar Yesus siapa jengku biu mana ni mana jengku dalam bola bandar nada itu namu bangsa itu dari bola bandar sambil nanggung nama, sehingga kalau dia nanggung nama, hafal nama itu itu orang bakal nama, orang bakal, orangnya dijauh pinangan, mobile segala apa, angsa dari bakal, istri bakal semua orang dijauh itu sekali jauh mobile segala bawa. Kontan bersih sudah pada itu sebesar ini ya. Biar kita sebagai kalau menggunakan kayu, biar kita mau senai menggunakan kayu, itu sebuah jernih dari ini saya berkata bukan aktivitas seperti bola tanah itu. Jika dosa kamu bola tanah ya, ada beda ini orang saya berkata anda itu dulu dan beda. Dari itu pasal dalam Islamnya nengi semua Islam itu first Islam itu importance kalau bertanya Israel pada zaman hukum dan mereka nengi kasih nengi itu on Islam itu saya lautan Islam itu saya Islam ini saya maya kanan itu dari kami semua Nungsuni Iswar pas nungi semua orang. Iswar ada perform nungi semua orang lu. Iswar ni siapa? Seti umat be. Nungsuni perlu Iswar nama orang. Iswar perform jaga tu. Bili jaga tu bangun tu musuh bela pun bego. God first Iswar ni siapa? Iswar ada perform jaga namun nungi semua orang. Kalau ini Iswar ni jaga tu maya lah nanti. Dan aku yang boleh jadi kita pernah kamu boleh lah Islam itu saya gitu yang orang kontak bersihkan karena gusto tu kali Islam itu namanya mobile nama mana dia kita itu Islam lah mobile lah Islam itu saya tapi dia itu malu dan tapi dia hak itu dia dan apa yang buat kiri yang buat jumlah buat daun itu mah itu nama bangsa ini mau games dan mobile sosial media dan
नोंहा एडिक्ट जाना थानायलाय नोंहा नोंनि जिबननि जि मावनो गोनांथार खामानिफोर बेखौनो खालामदों इसोरनि हेफाजाब जागोन इसोरनि हेफाजाब होननानै सानो जुदि बाइबेलाव बेबायदि नुनो लिरनाय गैया अब्लाबो आं सानो जेब्ला नोङो नोंनि मावनो गोनांथार खामानि जेब्ला साननानै मावनो हायो नाथाय साननो गोनां मोनसे बाथ्राया मा नोंहा बिनि जे बान्दा जानांगौ बेखौ खालामाबानो थानो हायो बेखौ मावाबानो थानो हायो गोबां गोनां खामानिफोर दङ जेखौ नोंहा खालामनो हागोन बेबायदि नोंथाङा जाला नाम्बार 2 बाथ्राखौ बुंदों माने जि आंनि थाखाय मुलाम्फा गोनां नङा जों सानो बे साननो गोनां बाथ्रा गोलैयो जोंहा ना सानो आं जि खामानिखौ मावबाय थादों बे आंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन ना जाया ना आं बेबायदि खामानिखौ मावबाय थादों जि आंनि थाखाय मुलाम्फा गोनाङानो नङा बाइबेलाव बे मोननै बाथ्राखौ बुंदों जिखौ मावै मावै हुदा जानानै नों बान्दा बायदि जालांगोन नोङो स्टेप बायदि जालांगोन बेखौ दामाव नाम्बार 2 बाथ्रा जिबेबायदि खामानिखौ दामाव बेबायदि एक्टिभिटिस दामाव जिखौ मावै मावोब्ला नोंहा गावहा जेबो मुलाम्फायानो गैया जों जुदि बे मोननै बाथ्राखौ दिनैनि सेंग्रा सिख्लाफ्रा ख्रिस्ट'खौ मोननाय सेंग्रा सिख्लाफ्रा बा जों बेयाव जेरै साफ्रोमबो जोङो सिन्था खालामनानै गोसोआव लानानै सोलियोब्ला आं सानो जोंनि थांनानै थानाया बांसिन फिथाइ गोनां जागोन होननानै जों जेब्ला मोनफ्रोमबो खामानिखौ मावनायनि सिगां जों सानोब्ला मा आं बिनि बान्दा जागोन नामा आं स्टेप जागोन नामा हुदा जागोन नामा बे आंहा बेखौ नायै नायै सम सम नांगौ समाव जों गावखौ फेयोब्ला फोसाबोब्ला बियो जोंनि थाखाय मोजां जागोन नाम्बार 2 जेब्ला मावनायनि सिगां जोङो सानोब्ला आं बेखौ मावनो नागिरदों बे आंनि थाखाय मुलाम्फा जानांगौ ना खहासो दङ बेखौ जोङो सानै जुदि मावग्राफोर जायोब्ला मा आं सानदों जोंनि थांनानै थानाया फिथाइ गोनां जागोन जोंनि बहुद स्टुडेन्टफ्रा बहुद बिसयाव जौगागोन दावगागोन खारन आनफ्रुइटफुल फिथाइ थायनो रोङै खामानिफोरखौ मावनानै जोङो बेस्थ' दङ जिखौ मावनानै जेबो फिथाइयानो थायनाय नङा जेबो बेखौ मावनायनि गेजेरजों बेखौ खालामनायनि गेजेरजों माबा मोनसे फिथाइ मोनगोन नंस्लाखाया माबा मोनसे मोजां जागोन होननानै नंस्लाखाया बेबायदि खामानिफोराव दिनै जों बेस्थ' दङ इसोरनि बाथ्रायाव फैफिनबाय नंगौ जों दा नंगौ नोंथाङा हायो आंनि गोसो बायदि आं मावगोन हायो जेबो नङा आं मा मोजां मोना बेखौनो मावगोन हायो इसोरा बे उदांस्रिखौ नोंथांनो होगोन आंनो होगोन आंनि गोसो बायदि आं सोलिगोन हायो नाथाय नोंथाङा गावखौ साननांगौ दङ हायो नोंथाङा मोनो नोंथाङा सोर नायनो नोंथाङा सोर बादा होगोन नोंखौ सोरजिग्रा नोंनि सोरजिगिरि इसोरानो बे उदांस्रिखौ नोंथांनो हायो आंनि गोसो बायदि आं जिखौ मोजां मोनो आं जिखौ खालामनानै रंजानो हायो आं बेखौ खालामो नाथाय साननो गोनां बाथ्राया मा आंहा बेयो हुदा जाबाय नामा मोनसे समाव आं बेखौ नागारनो हायै जाहैगोन नामा मोनसे समाव आं बेखौ खालामाबानो थानो हायै जाहैगोन नामा हुदा जाबाय नामा बेयो आंहा बेखौ साननानै फोसाबनाया मोजां दिनै जों एडिक्ट होननानै बुङोब्ला एडिक्सन होननानै बुङोब्ला जों बांसिनै बबेनि दान्सआव बाहायो जोङो फेग्रा मुवाफोरनि सायाव जों बाहायो ड्राग्स गान्जा बेफोरनि सायाव जों बांसिन एलकहल बेफोरनि सायाव जों बाहायो जौ सेरेब एडिक्ट जाबाय एडिक्सन होननानै बुङोब्ला हुदा एडिक्सन माने नागारनो हायै जानाय बेखौ बुङो ना खिन्थु बेल' नङा बहुद गाज्रि खामानिफोर दङ जि गाज्रि खामानिफोराव दिनै जोङो एडिक्ट जानानै दङ बहुद गाज्रि खामानि बहुद बेबायदि खामानिफोराव जों एडिक्ट जानानै दङ ससियेल मिडिया बेबो मोनसे एडिक्टिभ इन्टारनेट एडिक्टिभ आरो दिनैनि सेंग्रा सिख्लाफोरा एडिक्सन होननानै बुङोब्ला दिनैनि जेनेरेसननि थाखाय बेयो फेग्रा मुवाल' नङा जों बैसोरखौ बुंनानै जाया बैसोरखौ बुंनानै फोजोबनानै होनबा जाया ड्राग एडिक्ट जानायफोरनि बाथ्राखौ होनबा जाया गान्जा सोबनानै एडिक्ट जानाय मानसिफोरनि बाथ्राखौ साननानै बिसोरखौ बुंबा जाया एडिक्सना गासैबो एखे निसा निसा आरो बे निसाया फेग्रा मुवानिल' निसा नङा जानो हागौ नोंहा बेबायदि गाज्रि फिल्मफोर नायनायनि मोनसे निसा जुदि नोंहा माबायोब्ला नागारनो हायै जादोंब्ला बेफोरखौ साननो मा मोजां फैगोन बेनिफ्राय
खालामै मा जाना फैगोन नोंहा बेखौ साननो रोंनांगोन जों इसोरा साननो हानाय बोलो होदोंलै साननो हानाय बोलो मालाया बुंनायनि सिगां साननो हानाय बोलो इसोरा जों साफ्रोमबो इसोरा होदों आरो मालायजों बुंजाबाय थानो बायोब्ला गुबुनजों बुंजाबाय थानो बायोब्ला गाव सिगां बिमा बिफाजों रायजाबाय थानो बायोब्ला सोरबा गामिनि दैदेनगिरि समाजनि दैदेनगिरिफोरजों बुंजाबाय थानो बायोब्ला लाजियोब्ला गाव सिगां साननानै बेफोरखौ फेरनो फोसाबनो जोंनो नांगौ होननानै आं सानो नों गावनो साननांगौ मा बे हुदा जालांबाय नामा आंनि थाखाय मोनसे निसारि जालांबाय नामा बेखौ खालामबाय थायोब्ला माबा मुलाम्फा जागोन आंनि थाखाय मा मोजां जागोन बहुद एडिक्टिभ आंनि सासे लोगो दंमोन आं दानि बेखौ वाट्सएपआव फेसबुकआव नुयैखाय इन्सटाग्रामाव नुयैखाय खबर लादोंमोन माबाफोर जादों नामा होननानै ओमफ्राय बे फंबाया बे लोगोआ बुंदों आरो फेसबुक इन्सटाग्राम आङो डिएक्टिभ खालामनानै दोनबाय होननानै बुंदों मानो होननानै सोंदों मानो होननानै बुंब्ला बिथाङा बुंबाय आं स्टाडियाव गोसो होदों खारन फेसबुकखौ नायोब्ला दसेयानो जाखाया मोनसेनि उनाव मा मोनसे इन्टारेस्टिं बुस्थुफोर फैयो कन्टेन्टफोर फैयो समा माब्लाबाबो खौरां थाया इन्सटाग्राम दसे मोनसे नायनानै सानजोबखाया बिनि उनाव आरो माबा मोनसे इन्टारेस्टिं नायो बिनि उनाव आरो माबा मोनसे इन्टारेस्टिं नायो माब्लाबा गासैनो मबाइलाव थांनो हरखोनो मोना बिथाङा बुंदों आं मोनसे गोनां एग्जामनि थाखाय प्रिपेरेसनाव दङ आरो आंखौ बहुद डिस्ट्रेक्ट खालामबाय थादों आंनि बे प्रिपेरेसनाव मा खालामदों बहुद हेंथा होदों बेवहाय आङो फेसबुक आरो इन्सटाग्राम आं मा खालामनानै दोनदों आङो डिएक्टिभ खालामनानै दोनो बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो बे बिथांनिल' बाथ्रा नङा खोमा दिनै जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफोरनि मोनसे साननो गोनां बाथ्रा खोमा आसा माखौ होनो आफ्टार अल दे नोंथाङा थाबाय फेसबुकआव मोनसेनि उनाव मोनसे इन्टारेस्टिं बहुद नायबाय आरो खनबासो नायबाय बेनि उनाव what do you get नोंथाङा मा मोनो इउटिउब नोंथाङा नायबाय दिनै सेंग्रा सिख्लाफोरल' नङा बिदिनो जोंहा बिमा बिफाफ्रा बेयाव बिनि बुद्धिजों बिनि निखाजों नांनानै गाव गथ' जत्न लानो रोङि जालांबाय सोरबा बिमानि गथ'आ बिमाया मबाइल नायबाय थानायाव दैयाव गोग्लैनानै फैदों केयारलेस बेबायदि गोसो बोनो हानाय गाव गथ'आ मा जादों बबेनि गोग्लैलांनो खट मोनलायलांनो हायि बेबायदि मोनसे मुभिनि गोनां बुस्थु आरो बेजों जों दिनै गेलेदों जों साबधान नङाब्ला सेल्फ रेसपन्सिबल नङाब्ला गावनो गावखौ दायित्व लानो जुदि जों रोङाब्ला ना दिनैनि जोंनि जेनेरेसना जोंखौ बे स्मार्ट बे बुस्थुफोरा जिनिसफोरा जोंखौ जाम्बा खालामजोबसिगोन जाम्बि खालामजोबसिगोन बायदि नाङो आरो माब्लाबा जोंखौ मिनिजानाय खालामजोबसिगोन बायदि नाङो बे जिनिसफोरा बिनि थाखाय साननो गोनां बाथ्राया मा आंहा बिदि हुदा जाबाय नामा मोनसे समाव आं बेखौ खालामाबा नागारनो हायि बेखौ खालामाबा थानो हायि बेबायदि जाहैगोन नामा नाम्बार वान साननो गोनां बाथ्राया नों कट मोनदोंबा दिनैनो ब्रेकखौ हमदोसो जानाय नङा नाम्बार टु बाथ्राया मा साननो गोनां बाथ्राया आं बेखौ बाहायनानै मा मोनफिनगासिनो दङ बेखौ खालामनानै मा मोनफिनगासिनो दङ आंनि थाखाय मुलाम्फा गोनां नंगौना नङा ना माबा मोनसे गुबुन खामानिफोराव आंखौ हेंथा होनानै खहासो खालामदों बेफोरखौ साननो गोनां होननानै सिन्ता खालामनो गोनां नों गावनो बे मोननै बाथ्राखौ साननो हायोब्ला साननानै बेखौ गावनि जिउआव एप्लाइ खालामनो हायोब्ला बेसे मोजां जागोन होननानै आं सानो नोंनि जिउआ बेसे मोजां जागोन बे मोननै बाथ्राखौ दिनै खोनानाय समाव आं गोबां बाथ्रा बुंनो हागौ बे मोननै बाथ्राखौल' गोसोआव लानानै थां फरायबाय थानाय फंबाय बिनानाव बे मोननै बाथ्राखौ गोसोआव लानानै थां आं माबा मोनसे गाज्रि खामानिजों हुदा जानानै दं नामा आं बान्दा जानानै दङ नामा बेखौ खालामाबा थानो हाला बेखौ मावाबा थानो हाला बेबायदि मोनसे हेबिटआव आं दङ नामा जिसु ख्रिस्ट'आ उदां खालामनो हायो जिसु ख्रिस्ट'आ उदां खालामनो हायो बिनियाव गावखौ नायहोनो बेबायदि बान्दानिफ्राय उदां खालामनो थाखायल' जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव थैदोंमोन बान्दा स्लेभ
जोङो थाबनि बांद्राय जानो बेयाव थाबनिफ्राय उदां Number 2, dasan besar, besar, itu mau ini dengan anggau mama atau nak kuas dong, itu sudah cinta kalau bini orang mana tu, jeng kuman baik tu, jeng ini mudeng tu, mana baik tu, jeng itu kasih kapan yang bahaya. Mulai saya jeng ini mudeng itu desen tu baik, bini kan itu mudeng tu bahaya. Zai Kristus is born already. Jadi dia mudah kubai. Be Kristus bersumai itu dan bahaya. Bintang yang dibuat bintang. Jangan buat saya berseri dengan ini. Zohoni ada yang lain. Zohoni ada yang lain. Dia orang bersih. Zakai itu menarik. Zohoni ada yang lain. Nanti siapa yang kurang itu kalau kurang itu, lalu sambil kurang itu dan arti yang kita, betul orang sekarang boleh bertahu dengan orang kita, tapi siswa oleh masuk orang lain. Nukari ini betul siswa mandiri, lalu yang angguai, yang asli sekarang yang sudah kita, ada siswa zona ini sesuatu lain. Besok, ayah guru guru kali saya kasihnya kalian mengenai saksi hijau lawan. Ada di kuman si perni sidang kosong nanai, jisu benda, orang ini baik jawan sina hari kalam nayau dapat. Jadi ayah nama siapa ini hijau, kaitan kubikar kukumudan. Obat dengan mana? Jisu ko dayo kena hari bisa debat aku sempat. Karena Jiswa kosunane asisen hayo nipna humai. Karena bisa kosunane sengkapai kanai Jiswa koro dengan itu dan seri malu saya apa peraku dengan siapa ku konfirmasi kubik Jiswa mungkinane hayo nipna humai. Jisu ni bebi naiku kenanane. Jadi kita yang bikin sapa ungkap tanggal mulai. Biar Yesus ada hindau mulai. Jiswa koro dikenali hindau yang mulai. Bisa bukan juga mah nengkodo sekali merawat kalakse hindau mulai berpuluh rawat kalakse. Jiswa mulai. Anggur itu dosi kalama ang neng tak dalam bisik. Jika bayangkan itu si kalaman, dengan tak dalam bisik. Semua itu kenal ya, masa dengan jika menjadi yang umum, jika yang penuh dengan besok orang masih ain guru kan, ain ni expert, parasis sanusis, bisa dah ain ni expert, mesti ni ain isuran, itu bisa fit hari bisa renung ujian, bisa malam apa ini? Tapi hijau masuk, mahal malam ini sudah, mobil malam ini, begitu ada si kami mau bayar, kami semua benar, begitu ada si nari kalau bayar, kami semua menghalangi. Terlibat sebenarnya, terlibat si nari kalau bayar, kami mau pengguna, khusus video, Facebook, YouTube, Instagram, terlibat siapa? Lebih tahu ini bisa disaksikan. Maka besok mengenai Yesus melakukan. Ada Yesus melakukan, Yesus juga tes lalu, Yesus juga anda kan agar mampu ini bisa. Ayat pun di itu dia masih mampu. Ikut sendiri, ikut anda mereka.
내가 가지고 나왔잖아요. 매일적으로 그거 지나니까 뭐야 너무 나를 들어와요. 저기 아이가 너무 저기 아이가 서바인적으로 우리 다시 가만히 뭐 뭐야 내가 문도 안 나이가 오늘 우리가 너무 안 되고 내가 뭐 있으면서 아이가 나도 내가 비슷하게 kasih kami mau berkali mau dengan hadaplah beko untuk kita orang kita dengan boleh bisa makan benar saya berniaga sih hayal sama orang di bawah tapi dari sana nara deh ada juga semua bawa dengan boleh dengan jadi ayah itu jadi beko itu jadi boleh ayah beko itu adalah ayah Tapi kalau kita relasi kami mau mengenal ibu mereka itu tidak tahu siswa orang itu nanti mulai malu ke dan sering saya hak mau berarti saya hak dia itu lebih banyak itu mana boleh mana kalau bisa mau begitu gubernur semua itu dalamnya itu gubernur semua lagi itu kasih siapa itu mau itu bisa sinau bisa semua di sini ada kalau mereka nak gubernur ayu berapa Israel kalau semua yang perlu menjadi sudah jiwa nanti mulai minum mana Israel kalau Israel itu naik kumpul jiwa kumpul dosa lori soy sote oka aida pur Israel perlu kita mani soy sote Israel pun soy sote oka mau bangun siapa dia last tahun ini aida ni lastnya mah dosa aida ni lastnya mah nengi nususiar ini kan sampai keadaan boleh kau tak faham deh kau tak faham deh video last GI ni last entah GI mah nengi nususiar ini kan sampai keadaan boleh ini musuh keadaan boleh ada itu bosnya bisa ini jauh keadaan boleh malah ini jauh mana sih dah ni malah ini jauh Israel baca masih semua yang begitu Israel. Jadi malu naik zizi kuma. Jangan Israel itu tempat kedal boleh. Jangan ini musuh kedal boleh. Dari masih awal aku kali kurang dal boleh. Hari ini orang ini musuh ini jauh dal boleh. Itu ini ada mau ini nanti sendiri. Mau ini nanti sendiri. Orang Israel ada berdoa, sebenarnya Gus Gunung cikgu mana? Betul Gus ini mau ini hal ini mengambil. Kalau begini, nengi kemana itu sebenarnya tahu mesti. Gus Gunung kan mana? Berbeda ayat. Gus Gunung cikatnya mana? Berbeda ayat sesuatu. Israel pun ada itu. Jika manusia kuasa supaya manusia mahu mana? Dari siapa yang sedikit roda apa pun ada di kuiban. Gedung kita yang di sini sepatu online gari kami sebenarnya. Kalau di semua yang muncul, bisnya kalau makian aku, mau bangun sih soalnya ayat aku, mau bangun sih soalnya hukum tu jangan supaya. Saya mau beri sini mereka makabama ayat supaya apa? Okon jangan apa pun dengan yang lebih surprise nanti betul. Saya kalau sebelum durungnya dicintai gitu, gas seutik nomor dicintai gitu, bukan lagi menang gitu. Angkri masih Kristen sampai di rumah berapa sih ya? Bukan kebaca sih nama dia orang, mau masih kasih pemain orang ada. Dari mana ni? Sosial media dicintai, jelas itu menang gitu. Jadi kau biar mau berapa sih bukan cuma ya. Dari dicintai. Jadi kita dari hotel mana? Sosial media orang seperti lagi mengenai, beberapa yang di hotel mana, angkut sudah ya. Cuma ada yang
필름을 완전히 필름을 비디오 다이닝이나 없는 필름을 비슷해요. 이들 모이 이거나 안 하나 누군가 봐요. 따로 있을 모이 훔치고 너네들 훔치지 않는 요새 여부나 begitu kemudian saya katakan bangsa hubungannya nasi masih kotor, mereka semua, besarnya semua, aku seperti semua, semua seperti semua, ambil semua. Jadi saya katakan aku seperti semua. Ini adalah proses sudah ada. Itu sampai hubungan proses sampai semua. Dan itu adalah sosial media bahaya, itu sabda nama. Kenapa semua itu disebut Kenapa privacy na disebut doon sini semua privacy na pundang ada kamu sih nggak buat scientific punya orang nggak buat semua itu juga proper counseling nanti itu punya nanti itu apa yang kita mau itu itu dia ambil mana ya sebab bukan cuma yang ada sehingga itu mau punya nanti itu apa yang itu sosial media itu lalu itu berbeda dengan saya. Saya saya kemarin umum saya, beliau saya ini nasional kawan bukan apa. Mentally, ada manusia pada yang respon depresi, buhur dukungan. Besok makna tu, dia makasih psychiatric kuliah, bukan musik psychiatric kuliah. Makasih counselor ini proses dia jadi di semua orang lain, cikal lain, baik proses semua orang, jiwa dalam negara, kalau negara itu, dari itu semua orang bunda jadi kalau semua orang itu kalau, angin itu sana, kalau angin itu semua, kau yang mana saya itu dia berbangun apa saja, kau yang berlima main itu kau menghai kaya dengan manusia. Kebangun dari tahun ini gitu, surprise ya. Ada itu, lima berapa bulan? Lucy pada tahun baik, dia punya mungkin ayat itu tiga dan punya agen. Itu nusir boy punya jatuh selama sisa dunia. Nusir boy berbeda dengan itu punya ini jatuh selama. Nusir darah itu mau bangun siang, nusir tadi diri nama. Lepas aku sisa maka bini orang semua itu nak menunggu siswa sekolah beliau bini jawab. Ada siapa? Zudi zina hari kalam baik hari menunggu hari lah. Saya doa kata, masih itu zina hari kalam hari mana? Kau yang mana? Kau apa nama? Kita rumah nama itu. Manusia, mahu ini sudah beri nama itu. Ziarah mana? जब यीशु ada window kabayan जब यीशु ada window kabay यीशु आपको देखना नहीं बाय kau menunggu dosa kalamnya kau menunggu kondem kalamnya kau menunggu daging kalamnya berbakar sunnah bini mana ayat Maria itu kau anggur dosa kalamnya yीशु mau naik anggur dosa kalamnya Number one, tapi awam dari suara anggur dosi kalam. Yesus yang punya satu dosi kalam saya. Yesus yang punya satu dosi kalam saya masih berani masuk. Biar sudah biar itu konkret bukan semua itu buat Yesus. Kalau biar semua orang apa berarti. Biar semua orang berikan air supaya berarti. Ini biar semua itu punya semua itu. Kalau Yesus yang malu doyan semua. Biar orang kangkar itu beliau ini maha dengan nama dengan nama bagi kasih hadis promola Yesus serau punya nama bagi kasih kami yang dari promola Yesus serau punya nama mana Yesus serau punya satu Yesus lima dia orang kang ayah itu orang kang dia tidak ambil terus kalama Yesus yang punya satu lima bini doya benar, bini on kamai pun benar, bini onu bro benar. Jadi kan yang kita mau mesti semai sadar sih waktu di sini yang itu benar. Yesus yang punya, biar itu bisa tahu mereka, biar itu sadar mereka, ni mana biar itu. Demi dai, demi mau mesti demi mau mesti berarti orang biar ni mana mereka lagi semua. Biar aja semua Yesus ni mana.
नाथाय निमाहा होनायनि उनाव मा बुंदों बिसोर दिनै मोनाबिलि समाव जों सावरायबाय थानाय बाथ्राया निमाहा होनायनि उनाव मा बुंदों थांदो आरो पाप दाखालामफिनसै जों बेयाव जिरायनाय साफ्रोमबो जोंनि पापफोरखौ लानानै जिसुनि सेराव मोनसे समाव फैदोंमोन निमाहा मोननो अनखां जानो जों फैदोंमोन बेबायदिनो जिसुआ जोंखौ अनखांबाय जोंखौ निमाहा होबाय खिन्थु अनखांनायनि उनाव निमाहा होनायनि उनाव जिसुआ मा बुङो थांदो आरो पाप दाखालामफिनसै जिसुनि आखाया बे जिसुखौ लोगो मोननायनि उनाव जों एखे रोखोमनि जिउ जों खुङा आं खमांबाय जिसुआ आंबो जिसुआ बिसार खालामासै आंबो जिसुआ दसे खालामासै आं थांनानै बिदि जेनेबा जिना हारिखौनो खालामनानै लानायमोनब्ला जिसुनि इच्छाया बेमोन ने जिसुआ बेखौ लुबैदोंमोन ने जिसुआ बेखौ लुबैयाखै निमाहा मोनबाय होननानै नों बिनि पापफोरा खमा जाबाय होननानै आङो थांनानै बियो बे एखे रोखोमनि पापखौनो मावै थांनानै लायैखौ जिसुआ लुबैयाखै जिसुआ बुंबाय आं नोंखौ खमा होबाय नाथाय बे खमानि ओंथिया बे नङा खमा मोनबाय मावबाय थानो हासिगोन बे नङा खमा होनायखौ मावबाय थानो हासिगोन बे नङा खमा होनायनि उनाव इसोरनि इच्छाया बे जों जे पाप खालामबाय थाया थांदो आरो पाप दाखालामफिनसै इसोरनि बाथ्राया बे गालातियाफोरनो बिथांमोना माखासे बाथ्राखौ गोरोन्थि बुजिदोंमोन ख्रिस्ट'नि जि गनायखौ मोनबाय बे गनायखौ लानानै जि लिबार्टि बे लिबार्टिखौ लानानै बिथांमोना मिसइउज खालामनो नागिरदोंमोन बिथांमोना मिसइउज हायो जोङो मावनो हायो बेबायदि मोनसे साननाय बेवहाय बुंखाबाय मावनो मोनो जेबो नङा होननानै मोनसे साननाय बेयाव बुङोब्ला बिथांमोनखौ मा बुंदों आरो मोनसे जाबाय जों मा मोनखाबाय जों गनायखौ मोनखाबाय बे मोनसे साननायमोन गोरोन्थि साननायमोन बेनिखायनो जों दा थांनानै माबोरै थांना थायो बे जोंनि गोसो बायदि जासिगोन बे नङा आरो इसोरनि सायाव निमाहानि जि प्राइस निमाहानि जि बेसेन बे बेसेनखौ बुजिनाय इसोरनि सायाव थांदो आरो पाप दाखालामफिनसै जिसुनियाव निमाहा मोननो फैनाय साफ्रोमखौबो जिसुआ बे बाथ्राखौ बुङो जोंखौ बेटार लाइफ जों जे साबसिन जिउ खुङो जिसुखौ लोगो मोननायनि उनाव जों जे सोलायो द्वितीय कोरिन्थिया 5:4 जों बेसो बुङो 2 कोरिन्थिया 5:20 जाया जिसुनियाव फैयो बेयो गोजान जायो गोजान थाङो गोजान जायो सोलायो बे बाथ्राखौ बुङो निमाहा मोननायनि उनाव बेखौ लिबार्टि हिसाबै उदांस्रि हिसाबै पाप मावनो हानायनि उदांस्रि हिसाबै लायालासिनो गाज्रि रोखोमै थांनानै थानो हानायनि उदांस्रि हिसाबै लायालासिनो गोदान साननाय बेसो ख्रिस्ट'नि जि मेसेज ख्रिस्ट'नि जि फोरोंनाया बेसो बेनिखायनो जों साननो बे मोनाबिलि समाव जों इसिबांनि बाथ्राखौ सावरायनानै जों दोनो जों साननो बेफोर बाथ्रायाव जों माबोरै दङ जि निमाहा मोनबाय बे निमाहा मोननायनि उनाव जों माबोरै थांनानै दङ जों मा बुजियो जों माबोरै थांनानै दङ बेफोरखौ जों एसे सिन्था खालामनो जों एसे साननो गाबोन फुंनि समावहाय जों खामानि मावलांगोन हामबायसै गोजोननाय